गस्ला आरि सुनो दङ गस्लाबो एसे सुनानै लानोसै दुगैखांनानैसो जि जारला खालि आंना बोराया दुगैखांबाय एसे खर' सुखांबाय साफानो देलायखांबाय नैबे गोजौनि सिन्दुरखौ लायाखै आं लोगोफोर दायो लागोन आरोना ओमफ्राय हाय लोगोफोर गासिखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय नोंथांमोन दिनैहाय माने बोथोरा ओरैबायदि थान्दा जादोंहाय लोगोफोर ओमफ्राय मा बुङो आंना बोराया माने फुङावनो थांबाय आरोना थेलामारायावहा ओमफ्राय ओजों ओरैबायदि अखा हादोंनो लोगोफोर ओमफ्राय जोंनिथिं बिथिंगालि माने अखायानो गैया आरोना लोगोफोर बोथोरा थान्दा ओमफ्राय आं फुङावनो दुगैस्रां लोबस्राङै खर'बो सुनानै लादोंमोन लोगोफोर ओमफ्राय नै दुगैखांनानैसो आंना बोराया बुंलांबाय गस्ला गांसे सुनानै होननानै बै गस्लाखौ सुनो होलांबाय आरोना ओमफ्राय आं दा बे गस्लाखौनो सुनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना दिनै भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय दे लोगोफोर आरो जायफोरा आंनि चेनेलावहा गोदान नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै गालांदो दे आरो लाइक शेयार कमेन्टबो खालामबानो जाबाय आरोना नोंथांमोन लोगोफोर ओमफ्राय आंना मामाया फिसालाया उन्दुगासिनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय आसुगुर एसे हानानै होनि आं आसुगुरा गोलाव गोलाव जाथारबायहाय लोगोफोर आसुगुरखौ हानानै होगोन आरोना जि उन्दुगासिनो दं उन्दुगासिनो दङ आसुगुरा जि गोलाव गोलाव जाखाबाय आं आसुगुरखौ हानानै होग्रोनि आरोना लोगोफोर ओमफ्राय नै गस्ला आरि सुनो दङ गस्लाबो एसे सुनानै लानोसै दुगैखांनानैसो जि जारला खालि आंना बोराया दुगैखांबाय एसे खर' सुखांबाय साफानो देलायखांबाय नैबे गोजौनि सिन्दुरखौ लायाखै आं लोगोफोर दायो लागोन आरोना ओमफ्राय नैबे फथाखौल' फोननानै दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय दुगैखां देलायखांसो जि सुनो होलांबाय आंखौ मा जाबावगोन स्कुलालाय खुलियाखै लोगोफोर ओमफ्राय माबा खामानि दं नै स्कुलावहा ओमफ्राय थांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेलासिसो फैगोन अखाबो हाहां हाहां जादों ओमफ्राय बेयावनो ड्रेससो सुनो होलांबावबाय मा खालामना उपाय गैया लोगोफोर सुनांसिगोन उपाय नट न'आव थानानै मा खालामनो बेफोरखौ मावाबा र' फिसालानि आसुगुर एसे हाना लानो नै बाराव जि मोजां उन्दुदों गस्लाखौ बोखोनानै होजोब्बाय आं गरम मोनदोंदां साननानै सिरिसो मोनलायसिगोनदां माबा सना लोगोफोर ओमफ्राय गस्ला आरि सुखांजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दालिबो संगासिनो दङ ओमफ्राय अमानि आदारबो रुगासिनो दं आरो दा ओमफ्राय नै फिसालाया सिखारनानै ओइलाय नै बिखुङावसो बाना लाजाबाय बाजानो बादों लोगोफोर आबा मामा अ मामा मामा बाजानो बादों लोगोफोर बिबैया गैया ओमफ्राय दालि मैगं संगासिनो दं आं लोगोफोर ओमफ्राय आदारबो रुबाय थादों नालाय ओमफ्राय नै बिसिनायावबो थाला हारसिं जाबाय उन्दुला नालाय उन्दुगाबाय बानासो लाबाय आयौ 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 मानो बाजानो बादो मामा नोंखौ लाबा आं बोरै माम संनांगौ दे गं संदो दे आं सोना नै गं संदो नायलाय नायलाय हाय दे मामा आब' आनै आदामोन दे सना दे सिखौ बाजानो बादों खुलिना लानोसै लोगोफोर जानाय नंला जि गरमबो मोनबायहाय अखा हाबाय लोगोफोर जि सुनायानो सिजोब्बायसो अखा हाबाबो नै ओरैबायदि माने गरमसोहाय लोगोफोर नै फेन लानांसिगोन उपाय गैया र' मामा र' खुलिनि र' सोना गरमखायनो बाजानो बादोंहाय लोगोफोर नै खुलिनाय लोगो लोगो दलद थाबाय लोगोफोर जारलासो गरमथारदि बोथोरानो अखा हाबाबो बाजानो बादों बियो बा सना दे सना लागोन दे बिदिनो लाबाय थागोन दे मामा दे बिदिनो लाबाय थागोन दे बिबैया गैया आबैया गैया न' बाबायाबो थांबाय जोंखौ गारनानै बाबाया सना अ मामानि खिराखौ दांदो सना आया आया दे मामाखौ चुमान दे मामाखौ चुमा दे मामाखौ चुमान दे टिमा नायदो जोंहा मददआ थेमा नायदो बाबौ नायदो बाबौ नै टिमा नायदों आसोल थेमाखौ नायदों नै खांख्राइ खिलिबखौनो हानहरगासिनो बिमानि देलायनायखौ खांख्राइ खिलिबखौ नुनानै हानहरगासिनो दं आरो जारलासो र' मामा र' बिखुङाव बाना लाबोफिनबाय नै लोगोफोर दालि संगासिनो दं नालाय आंहा मोनग'वाखै Wadah. Mini deh. Mini lah. Sini. Nak. दालियाबो मोनबाय लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंजाय आङो
आदारबो रुबाय थादोंमोन नालाय आदाराबो रुबाय नै अराबो गोमोर जोबना थाबाय नै अराबो गोमोर जोब्बाय आदाराबो जाखाबायहाय नै अखाया जि सुनाया अखा हाना होनानै नै माखासे सिङावसो सोजोब्बाय नै गुवालि सिङाव सोजोब्बाय आरो माखासेया नै बाहेरावनो थाबाय लामनो जायगा गैयिनि नै बाहेरावनो थाजोब्बाय जोंहा ना मामा जा बेरायनो थांसै लामाथिं नामा लामाथिं बेरायनो थांसै जोंहा ना मामा माइया दुब्लिनि माइया सोमजोब्बाय लोगोफोरनि जि मोजां सोमखोर नुजोब्बायहाय लोगोफोरनि जोंहानि न'आ नै बिदि मथावरि आरोना लोगोफोर नै बैथिं मेन रड मोनहैयो ओमफ्राय नैबे मथावरि आरोना गामिनि लामा होनजायो ओमफ्राय बिथिंनि दुब्लि सेर लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंजाय दै बोहैजोबो आरोना ना मोनो लोगोफोर ओमफ्राय जोंहा नै बिथिंसो थाङो गारिखौ ओरै लांसिगोन आरोना ओमफ्य बिथिं नै बैयाव लामाया बायस'ना दोङो गारि लांजाया नालाय लोगोफोर ओमफ्राय जों सासे बिजावजालि न'आव थांसै ओरैनो बेरायनो जोंहा बेरायनो थांसै नामा जोंहा मरदसायाव उन्दुनो नागिरदों ना मामा जोंहा मरदसायाव उन्दुनो नागिरदों नामा बिदि फै ओरै नै मबाइलाव नागिरना मबाइलखौ नागिरना ना मामा औ आयं लाहानाव थांनोसै न' आयं लाहानाव थांसै न' जिस्रा मिनिबावो नायलाय किटिं हाय नै ओरै थांसै ना कुकुआ नै जोंहानि दुब्लिया न' मा जि मोजां जाबाय न' माइ गायनाया नै न' थांसै बाय बेयाव टेटे दंलै मामा नै बेयाव टेटे दङ आयु नै आइ नाया आयु जि ना आब' नेहा आब' जों फैदो आब' जों फैदो आब' जों फैदोलै गाइखेर फुदुंग्रोदो लोगोफोर ओमफ्राय साहा बानायनोसै आरोना लोगोफोर जमानो साहा लोंनोसै साहा फुदुंदो लोगोफोर ओमफ्राय जोंहा माबा आं बिजाव जालायनानै थांदोंमोन नालाय ओमफ्राय गासिबो जोंहा गाइखेर दं नालाय लोगोफोर ओमफ्राय गाइखेर थानायनि थाखायनो जोंहा ज' साहा लोंनो होनानै गासिबो फैजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दायो साहा फुदुंगासिनो दङ बिस्कुटा बायजोब्बाय लोगोफोर पेकेटावनो बायखाजोबनायमोन आरोना ओमफ्राय लांजोबनोसै न'नि गोजासो नालाय जेबो नङा लोगोफोर लांनोसै आं दायो साहाखौ ओंखाम जाखांबाय लोगोफोर सानजौफुनि ओंखाम जाखांबाय एसे लासैसो रायलायनांदों लोगोफोर फिसाला उन्दुगासिनो दङ दहाय खैथायाव जाखोमोनथाय 11टानिफ्रायनो उन्दुगासिनो दङ लोगोफोर ओमफ्राय 12टासोआव आङो खनसे गाइखेर दौबाय ओमफ्राय उन्दुफिनबाय आरोना लोगोफोर उन्दुगासिनो दङ ओमफ्राय दायो 2टा जादों आरोना लोगोफोर उन्दुगासिनो दङ फिसालाया ओमफ्राय लासैसो रायलायनांदों गय जादों लोगोफोर आंना बोराया फैगासिनो दंनो आंनि दख'नायाव गाननाया लोगोफोर अबस्था गैलाहाय सयथिबो सिख्लायावहा माबोरै दख'ना गानोमोन आरो दा हाबा जानानै बोरै गथ' गथाय अबस्था गैया लोगोफोर दख'ना गाननायफ्रानो सिख्ला समावबा दख'ना गाननायफ्रा बबेथिं मा जादों नायगिर सम थाङोमोन दायो बेफोरखौ पात्ताखौनो लानाय जाया आङो
दख'ना गाननायखौ देखायनां र' मानसि जाना दं नै बिदि दख'ना गाननो सोरबा लोगोफोर सान्दुं एसे दुंहांबाय लोगोफ्रा फाय दे मोजां जा